नुबाय गाहायाव ओइ लाय गाहायाव तलाव खुन्था बुरि ओइ ले ओइ ले नुबाय ओइ नुबाय ना ए बिगा बेलाय नुबाय ना नों फायनागोन फायना होदों नों नुबाय नुबाय ना ओइ बि बेलेगखौसो नुदो बेखौ नुवाखै बे ओमफ्राय बिदिया नुबाय नुबाय खरखौ नुबाय बिखुमा बिगा ना बे बेखौ नुदों ना नुवाखै नों बै लाय बेलेग कालारनिया बै बिगा अ बिसो दिसि मामा टट'सो बिसो